गोदानै मा मिस्टानन बान्दार मुंनि गंसे गला बेखेवदों। क'क्राझार सहरनि थागिबि सपन देबनाथ मुंनि सासे फालांगिरिया दिनै क'क्राझार सहरनि R&B र'डआव गोदानै जाग्रा मुवा बेसादनि गंसे गला बेखेवदों। क'क्राझारनि सासे गागि सुबुं डक्टर मानसिं नार्जारिया बाहागो लानानै गोजा रिबन हास'ना बे जाग्रा मुवा बेसादनि गलाखौ बेखेवनानै होयो। गोदानै बेखेवनाय बे गलायाव गुबुन गुबुन रोखोमनि गोदै जाग्रा मुवा बेसादफोरखौ मोननो हागोन। नोंथांमोना गोदानै बेखेवनाय बे गलायाव फैनानै जाग्रा मुवा बेसादफोरखौ साखिफैनो हागोन। जाहाथे बे दखाना माने मोजां जायो आं बेखौनो मिजिंथिबाय। जाहाथे मोजाङै भगवाननि आशीर्बादाव साक्सेस जायो आं बेखौनो मिजिंथिदों। बयबो जाहाथे बेवहाय फैयो, मानसिफोरजों जाहाथे मोजां बेबहार खालायो बेखौनो मादों। निट एन्ड क्लिन जाहाथे बे मिष्टान्न भान्डारा जाहाथे लेथ्रा फेथ्रा थाया आं बेखौनो मिजिंथिबाय। सब समय लगे लगे निट एन्ड क्लिन जाहाथे खालायो आरोखि दखानखौ, बेखिनि आं बुंबाय आरोखि। आरो जाहाथे मोजाङै सोलिबाय थायो। कर्मचारिफोरखौ जाहाथे कर्मचारिफोरजोंबो जाहाथे मोजां बेबहार खालायो। कर्मचारिफोरखौ निर्भर खालायो दखान मोजां जानाया, बेखिनि आरो आंनि बुंनांगौआ। ओरैनो मा मोनजानाय जायो सार? मा मोनजानाय जायो? बेवहाय मिस्टि मोनगोन, ओमफ्राय काटा नेमखि मोनगोन, सिंग्रा मोनगोन, बेफोरखौ मोनगोन। आं डिटेल मोजां मिथिया, बिगोमा मिथिगोन। मिथाइनि आइटेमा गासिबो मोनगोन? मिथाइनि आइटेमा मिथाइनि आइटेमखौ गासिबो मोनजोबगोन आरोखि, बेखिनि आरोखि। सिंग्राखौ बहाय बाजाराव 10 थाखा दामनि, आं बेखौ खावलायदों आरोखि। सिंग्राखौ अन्तत' मानसिया सिंग्रा जानो लुबैयो आरोखि। गथिखे फिसा सिंग्रा बानायनो थिनदों 5 थाखा दामनि। 5 थाखा दामनि सिंग्रा मोनगोन बेवहाय जाहाथे 5 थाखा दामनि सिंग्रा जानो फैयो मानसिफ्रा, बेखौनो खावलायबाय आरो। खारन मानसिफ्रा आजिखालि एकदम माने एसेबां गिदिर सिंग्राखौ जानो लुबैया। आंथ' जायानो एसेबां गिदिर सिंग्रा। आं 5 थाखा सिंग्रानोसै, 5 थाखा दामनि सिंग्राखौ जायो आरो। ओमफ्राय मा जिलापि मोनगोन नामा? जिलापिबो मोनगोन बेवहाय। মিঠাই আইটেম সব পাব আর কি। ইয়াৰ আগতে এখন পাণ দোকান দিছিল। পাণ দোকানৰ পৰা ইয়াৰ এটা উন্নতি হৈছে কি দেৱনাথ, সুজিত দেৱনাথ হওক, ভগৱানক ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ মই আৰু উন্নতি হওক। সৰু পাণ দোকান দি আজি এই পজিশ্যন পাইছে, সেইখিনি উন্নতি হৈছে। আৰু হওক, ইয়াৰ লগতে যি কাৰিকৰ থাকিব এই কাৰিকৰৰ উন্নতি হওক, দোকানখনৰ উন্নতি, এইখিনিয়ে ক'ম আৰু। মই সদায় দেখি আছোঁ, সৰুৰ পৰাই দেখি আছোঁ তাক। এখন পাণ দোকানৰ পৰা আহি এই পৰ্যন্ত পাইছোঁ। এই ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা। কি নাম দিছে? মা কামাখ্যা, মা মিষ্টান্ন ভাণ্ডাৰ। দোকানখন নতুনকৈ মা মিষ্টান্ন ভাণ্ডাৰ, এইখিনিয়ে আৰু। কি আইটেম? আইটেমটো মিঠাই আইটেম চব থাকিব। চিংৰা, মিঠাই, পৰঠা থাকিব ন, পৰঠা থাকিব, এই আৰু চাহ দোকানত যিখিনি থাকে আৰু। উন্নতি হওক, কৈছোঁ ন, তাৰ উন্নতি হওক। সৰু পাণ দোকানৰ পৰা আহি আজি এইটো পৰ্যন্ত পাইছে, আৰু উন্নতি হওক। সৰুৰ পৰাই দেখা পাইছোঁ, বহুত কষ্ট কৰিছে ল'ৰাটো, এইখিনি মোৰ ক'ব লগা।